सिनेमाखौ बर'नो थाखाय सानजेनग्रा बुंजेनग्रा मावजेनग्रा लिरजेनग्रा बिनि सायाव मोनसे लेखा बरनांगो आरो बेखौ गभर्नमेन्टआ फुल्लि जोङो साफायगोन। बियो बर'आव इंलिसाव बर' इंराजि बांला असमिया मोनब्रै रावाव जानांगो बे लेखाया आरो बेखौ जोङो नभेम्बर मासनिफ्रायनो मोनसे एडिटरियेल बर्ड लानानै जेरावनोखि जोंहा बेवहाय डाइरेक्टरफोरबो थागोन प्रडिउसारबो थागोन एक्टरफोरबो थागोन मिथिजोबनांगोन नालाय खोथाफोरखौ आरो लोगोसे बे एडिटरियेल बर्डआव आङो सानै मानसिनि नाम दानि मख'दोंमोन बेयाव जिरायनायाव जोंहा आब' प्रतिभा आरो राजु नार्जारी आरो माखासेखौ लाबावनो हागोन। मोजां मोनसे एडिटरियेल बर्ड दानानै जोङो बेखौ मोजां मोनसे लेखा साफायनानै बरननांगोन आरो आलायारना जोंहा बर' हारिनि मोनसे प्रपार्टि बेयो मोनसे सम्पद बेजोंनो बर' हारिया सिनायथि जादों। दा दिनैनि नैबे समाव बे सिनेमाया ओंखारामोनब्ला बर' हारिया मालायनो दिन्थिनो हानाय जेबो गैयामोन। दा बिनि थाखायनो बर' हारियाव जोंहा सोमावसारग्रा आफादफ्रा जेरैबायदि गोख्रों खामानि मावनानै सोमावसारबोदों थिग बेबायदिनो आलायारन सिनेमा बरननायाबो बर' हारिनि थाखाय मोनसे रेभुलुसनमोन। बियो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा हब्रा बिबुंथि होनानै लामा हान्थिनानै पुलिस मिलिटारिनि गुलि गिलु बालु माने थासारिखौ जुजिनानै बर' हारिखौ खौसे खालामनायाव जेरैबायदि माने खामानि मावदों आलायारन सिनेमाया बै समाव ओंखारनानै माने माखासे खावसेखौ बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ ज' खालामनायाव आलायारन सिनेमायाबो बिहोमा लादों। दा आलायारनाबो बर' हारिनि लिडार होननानै बुंनांगोन। बेबो बर' हारि अर्गानाइज खालामनायाव मोनसे लिडारशिपखौ बर' हारिया माने बेखौ लादों। दा नंखायनो आलायारननि आङो साफ्रोमखौबो मुं मख'नो नागिराखै। नोंथांमोननि जिउआ गोलाव जाथों अरायसम संसारा गोजोन जाथों बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बोर सारस्रिबावदों जे इयुन जोलैया बेनिख्रुइ मोजां आरोबाव मोजां खामानि मावनो हायो। बर' हारि होनना बुङोबा मालायनि सिगाङाव बुंनो थाखाय जोंहा बारा गैसोआ। जोङो बिबुंथिजोंनो जोंनि लिडारफ्रा फोजोबलांनो नागिरो। दा आङो बे बिबुंथि होनायखौ एसे उन्दै समनिफ्राय होबोबाय नालाय बिराद बिबुंथि होनो गिनाय जाबाय। ओंखायनो एसे खामानि मावनो लुबैदों नाथाय आंनिफ्राय बारा आसा खालामनो हानाय नङा मानोना आंबो एक्सिडेन्टेल पलिटिशियानसो माने उन्दैनिफ्रायनो राजखान्थिगिरि जागोन होनना ओंखारबोनाय नङा। बोरैबा दिंग्राय दिंसि सौग्राव सौसि फैनानै जोङो खाबु मोनदों। दा बेवहाय जोंहा लरेन्स इस्लारि MLA जाबाय। जों एखे एबसुआवनो दङमोन आरो बै समाव जोङो एबसुआव थानायाव हरथ्रोब सानथ्रोब बेफोरखौनो रायलायोमोन जे बर' हारिनि मा खामानिखौ जोङो थाबैनो मावग्रोनांगोन माखौ जों इयुनाव मावनांगोन। दा नंखायनो जोंनि दानि सरकारा जोंनि हारिनि थाखाय 100% डेडिकेटेड। बेवहाय मा मावनो गोसो हारिनि मानसिफ्रा मा बुंगोन जों बेखौनो मावगोन। दा नंखायनो जोङो मास मोनसे सिगाङाव जेसेबां मेथाइफोर जोंहा आब' सुलेखा मोना गोबां मेथाइ लिरबाय। आंनि गोसोआव गिलु बालु माने बोरैबा गोजांस्रिउ मोनदों जिखालि भुपेन हाजरिकाया थैदोंमोन। बिदि मास मोनसे उनावनो भुपेन हाजरिकानि मेथाइखौ गासैखौबो इंलिसाव ट्रान्सलेट खालामजोबदों सासे मानसिया। दा इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांनि मेथाइखौ बयबो फरायनो मोनो मिथिनो मोनो वेबसाइटआव नायगिरनानै मोनो। नाथाय जोंहा नीलेश्वर देंखो होन मोजां मेथाइ खनलांदों मोजां खन्थाइ सुजुलांदों। जोंनि मेथाइआवबो इउनिभार्सेल थट हाबदोंब्ला आरो बांसिन फिल्म बानायनो हाबावथों नाजाथारगोन। बेबादिखौ आंहा लुबैगासिनो दंमोन। दिनै आङो प्रफेसनेलावै बुंनो मोननानै मोजां मोनबाय। आं नोंथांमोनखौ धन्यबाद होबाय। आं बयखौबो साबायखर बावनानै एसेयावनो